बिथांसिम साबायखर बावहरबाय दा जोंनि जिथु 73थि गायसनथान फालिथाय बर' थुनलाइनि आरो लोगोसे जोंनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि 25थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे आइजो अनसाय आफादनि जिथु जथुम्मा बेखौ जोङो जथाय खुंनो लानाय बे जथुम्माया मैया 15 नभेम्बर बे 15 नभेम्बरावहाय जोंहा मैयानि जिथु हाबाफारि सेथि हाबाफारि जोंहा थान्दै मेल बे थान्दै मेलाव जोङो जोंनि ओनसोलनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासैबो बर' गामिनि जोंहा थान्दै बिथांमोना सफैदों आरो बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजा जादों आरो बेयाव जों थांखि लानाय बायदि जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय रायजो राजाफ्रा जोंनि बर' बिजोंनि जिथु गुदि फरायसालिनिफ्राय लानानै फरायसालिमासिम जा जेंना जेंगोनाफोर दङ बेखौ बर' थुनलाइ हिसाबै जोंखौ मैखोमै बाहागो लानायखौ जोंखौ हास्थायदों लोगोसे जों बिथांमोननो खोथा हरदों उननि हाबाफारियाव जाहाथे जोङो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों आरो सरकारजों जों सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि बर' बिजोंनि जिथु जेंना जेंगोना बेखौ जोङो सुफुंनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम जोङो दैथायहरनाय जादों गोजोन मोनसे थासारि जों दैथायहरनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव जोङो नांथाब नाजानायनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो जोंनि सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादनि जा बेन्दोङाव थानाय गामिफोर गुदि फरायसालिनिफ्राय लानानै फरायसालिमासिम जा जोंनि बर' बिजोंनि जेंना जेंगोना बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो गामियाव जोङो जोंनि बर' बिजोंनि सायाव एवारनेस मोनसे प्रग्राम लानो सानदों आरो बे एवारनेस प्रग्रामा जोङो फैबाय थानाय समाव जोङो खोब गाजा गोमजायै जोङो रायजो राजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो जोंनि बर' बिजोंनि जिथु समस्याफोर बे समस्याफोरखौ जोङो रायजो राजाजों सावरायलायनानै जोङो फिलआप खालामनो नाजागोन बेखौ जोङो हास्थायदों गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय लोगोसे जोंहा मैया 15 आरो 73थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सानखौ लोब्बा लाफानानै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे 25थि बोसोरसालिया सिमेन्टगुदि बर' थुनलाइ आफादजों जथायै 15 आरो 16 नभेम्बर बे समाव मैया 15 अक्ट'आव जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा थान्दै मेल जादोंमोन बे थान्दै मेलनि गेजेरजों जोंहा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि मुस्रिमा सुबारानि बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै आयदानि सायाव बुंथिगिरि महरै मोननो हादोंमोन लोगोसे गोबां आयदा हाबाफारि लानानै जोङो गुबुन गुबुन गामिनिफ्राय लिंहरनानै बे थान्दै मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंदोंमोन लोगोसे बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोंहा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जादों बे गोदान आफाद दाफुंनायाव जोंहा दख'रानि थाखानाय लेङाइ आफादगिरि मुस्रिमा बिना नार्जारिखौ गाहाय आफादगिरि महरै गायसननाय जादों लोगोसे गाहाय नेहाथारियाव दोनफिननाय जादों मुस्रिमा कुसुम बसुमतारी बिथांखौनो लोगोसे जों गुबुन गुबुन गामिनिफ्राय फरायसुलिफोरजों लोगोसे आइजो बिथांमोनखौ खावलायहरनाय लेखा बाहागो लाफैदों जों गोजोननाय मोनदों जोंनि बुंथिगिरि बिथाङा गोबां आयदा दिन्थिनानै न'खर दानाय सोलोंथाइ लानायाव माबायदि आइजो माहारिया गोख्रों जानांगौ लोगोसे गावनि गथ' गथायखौ माबायदि फोरोंलांनांगौ बेखौ गोबां बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होदों जानो हागौ जोंनि गामियारि ओनसोलनि आइजो माहारिफ्रा बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों गोबां मिथिलांदों न'खरखौ माबायदि दालांनांगौ
गथ' गथायखौ माबायदि फोरोंनांगौ बेनोसै। बे समाव आं बेखौनो बुंगोन, जोंहा सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गोबाव समनिफ्रायनो जों दख'रा हिसाबै गुबुन गुबुन बिथिङाव, गुबुन गुबुन हाबाफारियाव, गुबुन गुबुन आफादनि मेल मिटिंफोराव गोबां गोख्रोङै बाहागो लादों आरो इयुन समफोरावबो जोङो बेबायदिनो लालांबाय थागोन। जोङो जेरैहाय बर' थुनलाइ आफादा गुबुन गुबुन स्कुल, गुबुन गुबुन गामियाव गुदि फरायसालिफोराव थांनानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल लाबाय थायो। बेफोरावबो जोङो दख'रानि आइजो हिसाबै बाहागो लायो आरो बेबायदिनो बाहागो लालांबाय थागोन। गुबुन गुबुन आफादफोरनि सांग्रांथि मेल बेफोरावबो जोंखौ लेंहरो, जों थाङो, बाहागो लाहैयो। लोगोसे जोंबो सम सम जोंबो बिदिनो सांग्रांथि मेल लायो। बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बे बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो आङो थुनलाइ सिबियारि रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरबाय। आङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि जोंनि देग्लायनि जा बर' थुनलाइ आफादनि 73थि जिथु गोथार जोनोम सान, बे गोथार जोनोम सानजों लोगोसे सिमिनगुदि बर' थुनलाइ आफादनि 25थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16थि जथुम्मानि थाखाय साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै बेखौ खुंफुंनो आखायाव लादोंमोन। आरो बे खुंफुंनो लानाय जिथु साननैनि मेहेरगोनां हाबाफारि, बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाना थाङो। जोङो 15 नभेम्बर, बे 15 नभेम्बराव थुनलाइयारि जिथु बादायलायनाय, बे बादायलायनाय हाबाफारिखौ लायो। बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि होननानै बुङोब्ला जोङो बिदिनो खन्थाइ आवरायनाय, बाथ्रा दान्थेलायनाय, सावगारि एरनाय आरो लोगोसेनो जायगायावनो खन्थाइ लिरनाय, बेबायदि गुबुन गुबुन थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। आरो बे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि बे सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै फरायसालिमासिम गोबां फरायसाफ्रानो बाहागो लादोंमोन। आरो बे जिथु थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै जालांदों। आरो लोगोसेनो बे थुनलाइ बादायलायनाय हाबाफारि जोबनायनि उनावनो जोङो मोनाबिलिनि समाव मोनसे थान्दै मेल जुथुमनाय जायो। बे थान्दै मेल जुथुमाबो मोजाङै जालांदों, साक्सेसफुलि जालांदों। दा बेवहाय गोबां गामिनिफ्रायनो बाहागो लाफैदोंमोन। आरो बे जिथु थान्दै मेल, बे थान्दै मेलाव बाहागो लाफैनाय थान्दै बिथांमोननि अनजिमाया खमैनो 200नि बारा। दा 14 नभेम्बर, बे 14 नभेम्बर नैथि साननि 14 नभेम्बराव जों सिमिनगुदि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै जोङो फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लायो। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाबो जोबोद मोजाङै जालांदों, गाजा गोमजायै जादों। आरो बेबायदिनो जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनाव मैयानि एबा 15 नभेम्बराव जा थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव जाय फरायसाफोरा बान्था मोनदोंमोन, बे बान्था मोनगिरि फरायसाफोरनो जोङो बान्था राननाय हाबाफारिखौबो जोङो लाबाय। आरो बेनि उनाव जोङो गेवलां मेलखौ लानाय जादों। आरो बे गेवलां मेलाव लेंहरजानाय मानगोनां आलासिफ्रा लेंहरनाय लेखायैनो सम बायदि फैनानै बे गेवलां मेलाव गावनि जिथु बिबुंसार, बे बिबुंसारफोरखौ लाखिलांदों। आरो बिथांमोना जोंनि जा बर' थुनलाइ, बे बर' थुनलाइखौ बयबो गोबारै लानांगौ। आरो बर' थुनलाइखौ सोदांनाय आरो लोगोसे बेखौ फेहेरनाय आरो बिनि जौगानाय, बे गासै खामानिफोरखौनो जोंनि बर' समाजनि, बर' हारिनि गासै सुबुंफ्रानो बजब लानानै बेखौ जेब्लाबो जौगानाय फेहेरनाय बे खामानिखौ मावलांनो नांगौ होननानै जोंनि लेंहरजानाय मानगोनां आलासि बिथांमोना बे गेवलां मेलनि गेजेरजों फोरमायथिलाङो।